प्रमोद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि बिटिआर सरकारनि ना बिफाना ई-रिक्साजों लोगोसे आइस बक्सफोर राननानै होदों। मुसलपुराव बिटिआर सरकारनि ना बिफाना मुलाम्फा मोनगिरिफोरनो ई-रिक्साजों लोगोसे आइस बक्सफोर राननानै होदों। गोरिब आरो फालांगि मावनानै नखर सोलिग्रा सुबुंफोरखौ साबसिन जिउ खुंनायनि राहा खालामना होदों बिटिआर सरकारा। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव मैया मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मुलाम्फा मोनगिरिफोरनो ई-रिक्साजों लोगोसे आइस बक्सफोर राननानै होदों। मैयानि बे हाबाफारिनि गेजेरजों सा 25 ना फाननानै जिउ खुंग्रा नखरफोरनो जिउ खुंनायाव मोजांसिन सुबिदा खालामना होनायनि थाखाय ई-रिक्सा आरो आइस बक्सफोर राननानै होदों। ई-रिक्सा आरो आइस बक्सखौ मोननानै मुलाम्फा मोनगिरिफोरा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे प्रमोद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। प्रमोद बर' नेतृत्व राकेश ब्रह्म सारे মানে গোটেই বিটিআৰ প্ৰত্যেক 4টা সমষ্টিৰ গোটেইখিনিকে ই-ৰিক্সাৰ লগতে মৎস্য বেপাৰীসকলৰ যিখিনি সা সামগ্ৰী থাকে এইখিনি বিতৰণ কৰিছে। আৰু ক'বলৈ গ'লে আজি বুলি নহয় আমাৰ বিটিআৰৰ ৰূপ একেবাৰে সলনি কৰি দিলে আমাৰ প্ৰমোদ বৰা ছাৰে, তাৰ কাৰণে আমি সুখী। 35 জনে পালে। আমাৰ বিটিআৰ 4টা সমষ্টি মুছলপুৰ, দিহিৰা, কোকলাবাৰী, বাগানপাৰা 4টা সমষ্টিতে দিয়া হৈছে। गिबियावनो जोबोद साबायखर बावनाय जाबाय फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो नागरिक हिसाबै सोलिना जानो थाखाय आइसजों लोगोसे ई-रिक्सा होदों। बेवहाय आं माने लाख'हायै गोजोननायखौ मोनदों। जिहेतु जोंफोरा सोलिनायनि थाखाय जेबो राहा गैखायामोन। दा बेबायदि ई-रिक्साजों लोगोसे आइस होनायाव जोंनि जि सोलिनो माने थाखाय माने जों सानदों बेखौ जों जाहाथे बेजोंनो सोलिलांनो हायो। आगोलावथ' जेबो मावा जोंहा ओरैनो खेथियाबो खम दङ नालाय एसे एनै खेथि मावनानै जायो। मेसें बोथोराव जोङो एसे एनै मैगं थाइगं आरो दैज्लांनि समाव जोङो माइ आबाद मावनानैनो बेबायदिनो थोब्ले माब्ले सोलिना दङ आरो दासिम। न'खरजों लोगोसे थाव संख्रिजों लोगोसे माने गथ' गथायनिबो एसे खरसा ओंखारगोन बा गथ' गथायखौ जोङो बेजोंनो फरायलांहोनायनि थांखिखौ जाफुंसार होनो हागोन नामा बेखौ जों दा मिजिं थिदों आरो। মই प्रमोद बर' ছাৰ লগতে ৰাকেশ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিছোঁ। আৰু আগন্তুক দিনতো যাতে তেখেতে এনেকৈ যাতে নিবনুৱাবিলাকক ভালদৰে দিব পাৰে এই বস্তুটো মই আশা কৰিছোঁ। আৰু আজি যিখন মোক বস্তু দিছে ই-ৰিক্সাখন এইখন দি মোৰ বহুত কামত আহিব। এই বস্তুটো কাম কৰাত মোৰ সুবিধা হ'ব আৰু আগন্তুক দিনতো দি থাকক তেখেতে। আগতে মই এনেই কিবা কিবি কাম কৰি আছিলোঁ আৰু হাতে চলিব। এতিয়া বহুত সুখী। আগতে চাইকেল দি যাব লগা হৈছিল, এতিয়া মই এখন দি যাব পাৰিম এতিয়া ধুনীয়াকৈ। কেতিয়াবা মাছত নেগেলি মই হয়তো এতিয়া মানুহো লৈ যাব পাৰিম, মই ভাড়া মাৰিব পাৰিম সেই বস্তুটো। আৰু তেখেতৰ দীৰ্ঘজীৱী হওক আৰু আগন্তুক দিনক তেখেত আহক, সকলোৱে ভোট দিয়ক।